मिजिं गैला मोजां मोननाय गैला बै समाव बारग'लांबाय लिंहरब्ला बर'नि न'खर बियो फैफिननाय नंला मिजिं दंमोन मोजां मोननाय दंमोन मिजिं गैला बर' न'खर ना? बर' न'खर बि आच्छा बिगुमा दंना? बिगुमा दङ दंनायालाय केमेरामेन जागासिनो दङ केमेरा खालामनानै जोंहाबो फुरा जायाखैना बावनाय दिनाया दा बिदिनो थांबा लांदां औ नैबे बर' न'खराव जोंनि बर' न'खरनि गुबै गाहाय बाथौ थानसालि सिबिनायनि सिगाङाव बे जायगाखौ लिरनानै थानाय जादों बेनो जाबाय बर' न'खरनि धोरोम सिबिनाय थानसालि बेवहायनो बाथौ बोराइखौ सिबिनाय जागोन नै दान्दिसे उनाव ओजोंहाय कबिबारि फुख्रि हांसो दिनै बे थावनियाव आंनि मिजिंनि सोलेरखर जाबाय लिंहरब्ला बोजावले बियो फैफिननाय नंला बेवहाय दंमोन मोजां बर' न'खरनि गामिफोरावदि माइ गायनाय जायो आरो माइ हानानै मुथि खानाय जायो आरो बे मुथिखौ सारि सारि खानानै दोननाय जादों ओजोंहाय माइ गायनायनि मोनसे नेरसोन दिन्थिनाय जादों नैबेहाय माइ हाजेननायाव माइ आगान लाजेननाय जे माइनाव बेखौ लानो फैनाय दिन्थिनाय जादों गोथार बर' आइजोआ बे माइनावखौ लाना फैगोन आदा एसे बुंगोन नामा मा मावगासिनो दं नोंथाङा खांख्ला थुदों सारि सारि बैसोमाथा आलि होननाय आच्छा नोंथांनि सिनायथिखौ होगोन नामा आंनि मुङा जाबाय मा बुंसिराम बर' आं बे डिमाकुसि बियाबनि गाहायदो डिमाकुसि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव नोंथांमोना डिमाकुसि बेवहाय जि मन्दिरखौ लुनाय जादों नङा होमबा बे पार्मानेन्ट दंखायो नामा खालामसिगोन औ बेखौ पार्मानेन्ट बानायसिगोन बे हानि बिगुमाया अके बरिया जोबोर मोजां मोनबाय नोंथांखौ लोगो मोननानै दे खुलुमबाय बेवहाय बर'नि न'खराव बायदिसिना मुवा बाहायनाय हारिमुनि आइजें आइला नुनो मोनदों
बाहाय डन होनना बुंदों आरो नैबेहाय दङ गुबुन गुबुन गासिबो जों सिनायजोबा सिंखाय सिंखायखौ मायाव बाहायो नोंथां बे सिंखायखौ मायाव बाहायो माल बानग्रा औ माल बानग्रा बावखा औ बे बावखानि माबायाव सिंखाय थानांगौ ना सिखाय अके नैबे गिदिरा मा बियो नैबे फल' नामा फल' दाउ फिसा जोबग्रा हांसो फिसा जोबग्रा औ आस्सा अके नैबे मोसौ गारिनि साखा नङा होमबा गोदोनि दिनाव दङमोन दा एसे खम जाबाय आरो जे फल' सान्द्रि ओमफ्राय मोसौ गारिनि साखा सान्दांगाया एसे गिदिर जायो सान्द्रिनि देरसिन नङा होमबा बेनिफ्राय दङ नै जेखाइ बर'नि हारिमुनि आइजें आइला फल' जेखाइ खबाइ बे गांजेमा खफ्रि होनना बुङो नामा बेखौ गांजेमा खफ्रि गांजेमा बिदिनो हाथुरा मैगं खादा बर'नि हारिमुखौ नेरसोनफोरखौ दिन्थिनो नाजानायजों गोबां जोंनि बर' न'खराव बाहायनाय गुबुन गुबुन मुवाफोर बेहाय आइजें आइलाफोर दङ बाहाय बाख्रि दांगुराव बेफोरखौ साजायना दोनदों आरो बेहाय माइज्लिखौ बोरैहाय थुमनानै दोननाय जायो सोरखि माइ बाख्रि आदसा माइ बाख्रि नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लुबैदों बेयाव नोंथांमोना एगजिबिसनाव बिदि दिन्थिदों बर' न'खर नोंथांमोना बर'नि जे न'खराव बाहायनाय बायदिसिना मुवाफोरखौ बेहाय साजायना दोनदों नोंथांमोना दा मा प्रस्तुति खालामगासिनो दं बावैनो निस्सय बाथौ आर'ज जागोन नङा होमबा आदसा बाथौ आर'जआ हयथ' जायाबो जानो हागौ थेवबो जानो हागौ आरो गाबोनफोर जानो हागौ दा जोंनि बर'नि जिथु नेरसोन हि दानाय बेहाय मा दङ देने बै सोरखि नामा इयो नैबे माइज्लिख' माइज्लिख' आरो नैबे मोनसेया फिसाया नैबे बियो नैबे बेखौ मा बुङो उखा उखा हारसायासो बुङो बर'आव बुङो ना बर' उगा होनना बुङो उगा आरो बे सोरखि बरिया नोंथांनि सिनायथिखौ होगोन नामा एसे सिनायथिखौ हो जों दिमाकुसि आन्सलिकनि आं आसारि आदसा खुलुमनाय थाबाय आसारि हाबा दायो जोङो हौवा गोदान हिनजाव गोदान जुदि हाबा जायोब्ला दिनैहाय जागोन नामा हाबा जागोन नामा दिनैथ' जरा दंना गैया माबा गैया खबर गैथ'वा सोरबा गोसो जायोबा बेहायनो हाबा जानो हागोन बेयावनो हाबा जानो हागोन आरो नैबे बाथौ थानसालि दङ जोंनि बर'नि हारिमु आरो धोरोम खान्थिजों हाबा लानो हागोन नैबेहाय बिथांमोन दंखायो दौरि आसारि गाहाय दौरि दङ आरो गोथारि दङ आसारि दङ गोबां बिथांमोन बेहाय खामानि मावगासिनो दङ बरिया नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुबैयो जे बर' न'खराव मा थायो जेरै बाख्रि नङा बेबायदि इसिं न' बेनि बाख्रिया बबेथिं थायो साहा सानजा मोखां गोलाव थायो आरो माने आदसा ओमफ्राय मा थायो इसिं न'आ साहा थागोन इसिं न' बेनिफ्राय मा थायो अखं इसिं अखं आरो खफ्राबो इलासनिया खफ्रायाव मा खालामनाय जायो गुबैयै थारमाने बेयाव खफ्रा न'नि बिगोमाया थानो हायो आरो खफ्रायाव थायो बिगुमा बेयाव अखङाव ओंखाम जाना ओंखाम जायो अखङाव बरिया बर'नि आलासि उलासि फैयोब्ला ओंखाम जाहोगोन ओजोंहाय मा दंबायो नै बिथिं बैयाव सोरां न' बेयाव मा सोरां न' होनना बुङो ओरैनो एसामिसआ सौरा न' होनो बर'फ्रा सोरां लांदां बेयाव जाहाथे बरिया आलासि उलासि आरो नोंथाङा ओरैहाय ओजोंहाय मा दङ ओजोंहाय मा दङ खोलाहा मा थायो जोंहा माबा जि दानाय आरो इन्दि एम्फौ फिसिदों बै खनाथिं नुनाया मा बेयो बैयो गुलि न' गलि मोसौ दोनग्रा गलि आरो बे हिसानसालि आरो नैबिथिंजाय बैयो जाबाय दाउ अग्रन हांसो आदसा दाउ गग्रा आरो उनथिं दङ अमा अग्रन आदसा ओजोंहाय माने माबा मैगंबारि फुख्रि दं ओजोंहाय दङ खाथियावनो जोंनि बर' न'खरफोराव बेबायदि फुख्रि जावनानै दोननाय जायो आरो जोंजोंहाय दङ आबादथिलि बे आबादथिलिनि बे नुथायखौ नुनो मोन्दों ओजोंहाय अग्रंखौ नायना थांसै
आदा औ अग्रं माइहुं दङ माइ जिगाब दङ अ बैयाव बैयो नै ओरैहाय नुनो मोनदों अग्रं मा अमा अग्रंनि अमा अग्रं अमा दोनग्रा अमा दोनग्रा आरो नैबे जाबाय मैगं थिलियानो मैगं थिलि लांदां गोबोरखि ओजोंहाय बर' न'खराव थायो माइहुं माइहुं थायो आरो ओजोंहाय जे मागो फैगासिनो दङ बेवहाय फैगासिनो मा होनो बेखौ बे माबाखौ जिगाब हुंनानै दोननाय जादों बेलागुर होननानै बुङो बेखौ सावनाय जागोन सावनाय जागोन लास्ट माबायाव सावनाय जागोन आरो माने मागोनि गिबियावसो सावगोन बे पुसनि लास्टआव मागोनि फुखुनि लास्ट दमासियाव सावगोन नामा दमासियाव सावगोन आरो बेखौ आदसा बरिया जोंनि बर'नि गुबै नेरसोनफोरखौ बे दिन्थिनो नाजानाय जादों मानगोनां नोंथांनि मुंखौ फिन बुंगोन नामा आंनि नामा गोपाल दैमारि दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा सासे माने गोख्रों मावथि सार्टिफिकेट मोनबोनाय आरो बरिया मोजां मोनबाय खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम दैमारि सार डिस्ट्रिक्टनिफ्राय जों सार्टिफिकेट मोननानै दायो आनसलिकआव हाबा दानांगौ बहायबा हाबा दाननो नोंथांमोना बरिया बहायबा जुदि जोंखौ डिस्ट्रिक्टआ लिंहरबा बेयावबो थांनो गोनां जायो जोङो बरिया हाबा दानो थाखाय थिग दं धोरोमनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ नंगौ अके बरिया मोजां मोनबाय खुलुमनाय थाबाय दै एम्फौ फिसिग्रा जायगा उलार गाहेन दङ नै इन्दि एम्फौ दङानो वाव बरिया हिसानसालि मोसौ गलि बेनो जाबाय बर' न'खर अदेबानि नैबे बर' न'खरखौ एसे कालचार गोदोनि दिननिफ्राय सोलिबोनाय मोनसे थासारिखौ दिन्थिनो नाजानाय जादों दानिया बर' न'खरफ्राबोदि बिल्डिं न' लुयो बे बाथ्राखौ अदेबानि बेवहाय दिन्थिनाय जायाखै